Godak खालामबानो लिपस्टिक दा हाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय गिबियावनो आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय ओमफ्राय नै जोङो दायो आब'जों आंजोंहाय राङापारा टाउनावहाय थांनो नागिरदों बेंकआवहाय फार्स्ट हाबलांग्रोनोसै बेनिफ्राय आब'हाय इन्सुरेन्सनि फैसा होयोनो ओमफ्राय बेयावहाय थांनोसै ओमफ्राय दा लोगोफ्रा नायलांफाबाय थादो आंनि भिडिअखौ थ'दो बिदिब्ला जोङो साइकेल बानायनो फैदोंमोन दखानानो बन्द'सैनो साइकेल मेकार दखाना फन दिहुनफैगासिनो नों दाबो मोनफैया माथो जोंनिया बेनो गाज्रि जादों माबायदि माबाखो बियो बोरो नै बियो सोलायनांसिगोन हाजारनि साइकेल स्कुलाव लांग्रा मानखोनो हाला हनै आब'आ मोनफैबाय आब'नि इन्सुरेन्सनि फैसा दोननाय जायगाखौ खुलियाखै नै बन्द'सो मानसिफ्रानो नै लोगोफोर बेयो जाहैबाय जोंनि राङापारानि पुलिस थाना पुलिस थानाया लिफ्ट बानायनो नागिरदों लोगोफोर जोंना ओरैजायथिं थाङो आरोना रङियानिफ्राय सफैबायनो देकारगाव थांसिगोन बे ट्रेनाहाय जोंनि राङापारा स्टेसना लोगोफोर नायनानै दा ट्रेना सफैबाय देकारगाव थांसिगोन तेजपुर देकारगाव आब'आ बेंकआवहाय फैदों फैसा दिहुननो नागिरदों फैसा दिहुननानै इन्सुरेन्सआव दोनहैयो आब'आ एटिएमनिफ्राय फैलायबाय नै जोङो ओमफ्राय टाउननिफ्राय फैदों जाहैबाय तेजपुर थांनाय लामा सिदा सर्टकाट तेजपुर मोनहैखायो आरोना बिथिं थांबाथाय साइकेलखौ दोननानै फैबाय लोगोफोर जोङो दायो टाउनावहाय दिल्ली मार्केटआवहाय मैगं थाइगं लायनो थांनो नागिरदों आब' जानजोबफैदो नै थाबायदों थांबाय थानोसै लासै लासै थाबायनानै हाद्रिथार लामाया नै दासो फैदों साराहाय मानसिफ्रा नेबाय लाइन जाबाय मानसि रानिनानै स्कुलाव गबाय लांनो फैबाय जोङो लांफाखानोसै रानिखौ ओइ नै नाहरगासिनो रानि बे लास्टनियाव थोदो थांफिनसै रानि नाहरलाय खनसे गोबावथार नेनांबायना नोङो ना फैदो ओमफ्राय दा थांनोसै कारेन्ट बिल होनो खैलाजुलि थांनाय लामा बियो दा खैलाजुलि मारिनायसो नै कारेन्ट अफिसा हाबफैबाय जोङो मा जानो फैयालासिनो मालाय जरफाजोबो नुवाखै नायदों मानसिफोरा गारि भारा गारनो बायदों 120 मोनोलेथारसिनो दहायबो दङ आब'आ हैनो थांबाय ओंखाम उखैयाखै रानि नै बेयाव नायना बुं ओंखाम उखैदोंना उखैयाखै उखैयाखै जोंजों थाब लांफैजायासैना नोङो जोङो टाउनाव थांदोंबा साइकेलखौ जोङो लांफानो खानोसै होननानै हाबबोदोंमोन आयौ नै गोलैबाय
माबालाय न'आव सफैफिनबाय लोगोफोर जोङो नै रानियाबो नै जि गोबाव नेनांबाय जोङो नों गाबाखै मा फैग्रा मबाइल नायोलै नोंलाय हामा नै सरासति खोन्थादे नै जोंहा सरासति अर्डार खालामदों बेखौ आरोना बेनिफ्राय गिदिरसिन जागोन आरो फिसा मा लाबोदों नै जों देखायनो र' देखायलालै मैगं गोजासो मा देखायबाय थानो न' मैगंखौलाय आलु बिलाहि बेफोरसो आबै सोरनि आबै नोंनि मोनसेया नै दे जोंख्लाबदों आबै ओमफ्राय मामि जि बहा थांना फैगौ जोङो जि आथिं सालायलायबाय थाबायनानैनो थाबायसो थांदों नालाय जोङो आबैयाबो लादुआ मोसादों आबौ लादु आबौ ओमफ्राय लादु ओमफ्राय सासेना टुपु मोसादों मालाय दाखालि माबायाव मा मोसादोंमोनलाय 26 जानुवारियाव न' नै रानिया साइकेल सालायनो नागिरदों रानियाव ओरैफैलाय रानि ओरैफै देलायदों रानिया देलायदों मैया मेकआप मोनिनि गाबनाया आरोफै नै दिनै मा लागायदो रानिया नायदो नै जि मोजां नुखादों मालायसो जि मोजां नुखादों नै मोजां नुदों नुवाखै नोङो नोंखौ नुदो देलायाव मोजां थानानै लोगोफोर आंखौ मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्टआव हर साइस नुदों नुवाखै लोगोफोरनो कमेन्टआव खोन्थाहरदे रानिखौ मोजां नुदों नुवाखै नै देलायदो रानिया लिपस्टिक फोनदो लाइक खालामनानै सेन्देलजों बुगोन आं आयौ सेन्देलजों बुगोन दानाबा रानिया लाइक खालामाबा ओमफ्राय कमेन्टआवहाय खोन्थाहराबा गाव देलायनायखौ खोन्थायाबा सेन्देलजों बुगोननो नोंसोरखौ नै रानिया आंखौ मा खालामना दोनदों लोगोफोर नै मा खालामना दोनदों से गुस्थिनि दागो फोनांनानै दोनबाय बिदिसो नोङो नै आंखौ अननानै रानिया आंखौ दाग खालामबाय नै लिपस्टिक दाग होबाय नै बिराद अनना नोङो अनना दे बुं अनना मादि अनो दे खोन्था दे मादैखौ आं लिपस्टिक फोननानै मादैनाव नांबाय बियो ना अननानै नांबाय ना दे आरो खोनसेबाव दे नै नांबाय नै मेंब्रा खालामजोब्बायसो दानाबो रानि नों सरासतियाव मा गानगोन होनदोंमोनलाय दख'नाजों ओमफ्राय लिपस्टिक ओमफ्राय आइलाइनार आरो ना जुथा ओमफ्राय जि लागोन दख'ना गानगोन ओमफ्राय आर'नाइ लागोन ओमफ्राय लिपस्टिक लागोन ओमफ्राय आइलिना ओमफ्राय पाउडार ओमफ्राय जुथा ओमफ्राय आरो ओमफ्राय माबा नों खेरा गिदिर गानगोन ना गाना खेरा गिदिर गानाबा खेरा गिदिर गानगोन ना गाना इसाम गोलाव इसाम मोनबोलायनाय इसाम गोलाव ओरै नाङा ओमफ्राय माला गाननो होननाया इनो जायो खै हाजारनि मालाया बुंना हो खै हाजारनि 10,000 लानाय ओमफ्राय फानफिनबा बेसेबां मोनगोन होनदोंमोन 200 10,000 200 माथो नों माबा होनदोंमोन मा होनदोंलाय 5 लाख ना 10 लाख मोनगोन होनदोंमोन माथो 10 लाख ओमफ्राय जोंनो 10,000 नांगोन होनदोंमोन न' मादैनो 10,000 आंनि 10,000 आदानो 10,000 आइनो 10,000
फुदुंनानै मैला खालामजोब्बाय नोंना आंखौ Ai fudungnya. हुगारनो सिगां Oke. Aku keganian mbak. आयु खारग'लासो गैलालाय खारग'लासो नै Dijeng harga. Nih angan kasihan. गैला मेंब्रां मोखां सुफिननांसिगोन मेंब्रा खालामबाय रायनि आंखौ देलायहोनानै हा नाग्रा र' सेवनै गावाबै नै हुगारफिनदो फैनानै ओइ जाखोना दरखौनो दोनदों फै फैबाय नामा आजाया ओइ फैबाय दादा फैबाय थांलाय रानि आंखौ लिपस्टिक फोनना होनाया खारला ओमफ्राय माने दा मोखांसो सुनांसिगोन ओमफ्राय दिनै भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नोसै नामा हामा औ आखाइखौनो आंलाय मा आखा अरनो नागिरदोंसो सानदों आङो बिराद अनो रानि आंखौ मा आंखौल' ना बयखौबो अनो Bukube. दे अनना नामा Ayahku adakku ningkubu. आंखौबो मोजां न' रानिया मोजांथार बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय आरो लास्टआवहाय कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय Bye.